खुलुमबाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम लोगोसे मेम्बार अर्गेनाइजेशन इंटरनेशनल लैंड कोआलिशन ILC नि जानानै आरो लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गेनाइजेशन आरो लोगोसे गेटसेमानि मेन मेड फरेस्ट केम्पनि जायफोर सोद्रोमाफोर आरो जायफ्रानाखि धनस्री सिकारडांगानि मेम्बार बिथांमोन बिसोर साफ्रोमनिबो जानानै नोंथांमोनबो नुजाफैनो हानाय जोंनि बे प्रेस मिडिया लोगोफोरखौहाय हामबाय होनग्रोयो। दा दिनैनि जेनाखि जोंनि प्रेस मिट खालामनाय लोगोसे जोङो जे क'क्राझार आरो चिरांनिफ्राय फैनायनि उद्देश्यखौहाय आङो जोंनि फैनायनि उद्देश्यखौ खोन्थानो सानदों। बेनो जाहैबाय थांनाय मार्चनि 19 तारिखआव आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि जानानै साउथ करियानि युसु होननाय जायगायावहाय थांदोंमोन आरो बेयाव थांनायनि उद्देश्यआनो जाहैबाय UNFCCC नि क्लाइमेट उइक 3 होननाय मोनसे प्रग्रामावहाय आं एटेन्ड जाहैदों। नोंथांमोनाथ' मिथिखागौ UNFCCC आ मा जिनिस मा संगठन बेयो जाहैबाय इउनाइटेड नेशंस फ्रेमवर्क कन्वेंशन अन क्लाइमेट चेंज। दा बे अर्गेनाइजेशननिफ्राय आंखौहाय थागिबि हिसाबैहाय बर'फ्रा जे आसामनि थागिबि बेखौ मिथियो। दा बे थागिबि हिसाबैहाय जोङो जेनाखि डेलि लाइफआवहाय जोङो जेनाखि इउज खालामो जायफ्रानाखि डेलि जिबनावहाय जीवन जापन खालामो बय जे जोङो नेचारजोंहाय लोगोसे थाफानानै जोंनि लाइफखौहाय खांबोगासिनो दं। बे हिसाबैहाय एज ए नलेज हल्डार इन्डिजिनास नलेज हल्डार ओमफ्राय प्रेक्टिशनार हिसाबैहाय आंखौबो बहाय इनभाइट खालामदोंमोन। ओमफ्राय बहाय थांनानै आङो जोंनि बर'फ्रा जेरै जों डेलि जिबनावहाय थायो दंफां लाइफांखौ जों जेरैबायदि अनो बे परिबेसखौ जेरैबायदि जों मोजां मोनो कनजारभेशननि थाखाय जेरैबायदि जों मोजां मोनो जेनाखि बाय'डाइभारसिटि बहाय जोंहाबो आखाइ दङ। दा बेफोर गासिबो क्लाइमेट चेन्जनि मोनसे क्लाइमेट चेन्ज जानायावहाय मोनसे अबदान माने बियो क्लाइमेट चेन्जनि अबदान नङा माने क्लाइमेट चेन्ज कन्ट्रलावहाय जोंहा जेनाखि अबदान दं जोंनि बे कालचारनि दारै बा जोंनि इन्डिजिनास नलेजनि दारै बेखौ जोङो आङो बहाय खोन्थाहैनो हादों। ओमफ्राय दिनैबो फैनायनि खारना जाहैबाय बे गेटसेमानि फरेस्ट बिथांमोना जेनाखि 35 जन मानसिया दिनै 10-15 बोसोर जाबायदां आं जुदि भुल जायाखैब्ला आरो बिथांमोना 10-15 बोसोर बिसोर खस्थ' खालामनानै हयथ' बांसिनबो जानो हागौ नामा। दा बिथांमोना 35 जन मानसिया जोबोद खस्थ' खालामनानैहाय 10 लाख 1.5 मिलियन होनदों थारमाने 15 लाख दंफां फुलि गायनानै मोनसे बियो रेकर्ड खालामदों आरोखि। माने मानसिफ्राथ' बुहुमावहाय जोबोद दंफां गायदों लाख लाख कोटि कोटि गायदों नाथाय बेबायदि गायनाय उदाहरना बिराद खम। मानोना 35 जन मानसिया गावनि थाखा फैसा गारनानैहाय बे जोंनि मिथिंगाखौ अननानैहाय जेनाखि सेक्रिफाइस खालामदों बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड बादि होननानै आं गावनिफ्रायबो सानो। आरो जेब्लानाखि आङो बिथांमोननि खामानि मावनायखौहाय इन्टारनेशनेल लेभेलावहाय जे प्लेटफर्माव थांनानैहाय आं आंनि कलिग्सफोरनो जेला खोन्थायो बिथांमोना आसरित नांनानै बुंदों नंथारगौ गमामायैनो बियो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानायनि मोनसे पइन्ट होननानै बुंदों आरोखि वर्ल्ड रेकर्ड बादि होननानै बुंदों आरो। दा बिनिखायनो आं बहाय फैदों दिनैहाय जोङो आंल' नङा अल बर' एक्स भलन्टियार फर्स ओमफ्राय UPOनि जोङो फैनानैहाय बिथांमोनखौ हामबाय होननायजों लोगोसे बिथांमोना माबोरै मा खालामनानै एफाग्राम खस्थ' खालामनो खामानिखौ मावनो हाखो नैबेफोरखौ जों एसे मिथिफैदों। आरो फिउचारावहाय बिथांमोना मा प्लेनिं लादों बेखौबो जोङो एसे खबर लाफैदों। लोगोसे जोंबो जेन इन्डिजिनास मोनसे अर्गेनाइजेशन थागिबिनि मोनसे अर्गेनाइजेशन बा इन्टारनेशनेल लेभेलावहाय मोनसे प्लेटफर्मावहाय मेम्बार अर्गेनाइजेशन हिसाबैहाय जोंबो जेन माबा मोनसे बिथांमोननो सहाय होनो हायो नामा होननानै जों फैनानै बिथांमोनखौ लोगो हमनानै जों माखासे डिसकासनखौ खालामलायदों। गोदान थांखि जों फैनानै जोबोद नुफैनानै गोजोनदों। बिथांमोना गमामायैनो गावनि खस्थ' गावनि माने परिश्रम खालामनानै टाइम सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना मावबाय बेखौ जों नुबाय। नंगौ बहाय आरो माखासे मावबावनांगौ दं। ओमफ्राय नैबे खोथाखौहाय आङो दिनैहाय खोनायोल'मोन आरो दिनै फैनानै नुफैबाय। आरो नैबे खोथाखौ आङो निस्सय नेक्स्ट बाराव जेलानाखि इन्टारनेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल प्लेटफर्माव थांनानै जेलानाखि आं बाहागो लाहैगोन बेवहाय बे नुनाय जेनाखि माखासे नांगौ जिनिसफोर जेरावनाखि माखासे
बिफांफ्रा थैबाय बेवहाय जोङो गायसननांगौ नै बेफोरबादिखौहाय जोङो बुंहैगोन। माबाफोर मदद खालामनो बेनि अनगायै माबाफोर थांखि लादों? जोंनिया मेन आसल बुस्थुआनो जाहैबाय बिथांमोनखौहाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलावहाय मोनसे प्लेटफर्मावहाय बिथांमोनखौ इन्ट्रडिउस होनांगौ आरो आंनि मिथिनायावहाय माने आंनि जेनाखि कलिग्सफोर दं इन्टारनेसनेल प्लेटफर्माव जायफोर दं बिसोरजों आं रायज्लायनानै मिथिदों जेलानाखि आङो बे गेटसेमानिनि जेनाखि 1.5 मिलियन दंफां फुलि गायनायखौ जेला खोन्थायो बिथांमोना बुंदों जाहैबाय बियो जुदि मोजाङै माबायोला बेबायदि आं खोनाफेराखै बियो बुंनो थाङोब्ला बोरैबाब्ला वर्ल्ड रेकर्डबो जागोन माने गुबुना गायो सरकारासो गायो खिन्थु इन्डिभिजुवेल बिथांमोना 35 मेम्बार्स बिथांमोना ज' लानानैहाय बे नेचारखौ अननानैहाय बे जेनेबा बाय'डाइभारसिटिनि थाखाय जिनाखि सेक्रिफाइस खालामबाय बे मोनसे माने वर्ल्ड रेकर्ड जानानै दं बादि होननानै आंनि सायावहाय बिथांमोना फोरमायथिदों। सरकारनिफ्राय माबाफोर मदद लानो नोंथांमोननिफ्राय थांखि लादों? सरकारनिफ्राय मदद लानाय लायै बिथांमोना जिहेतु JFMC का जइन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटि का दा बिथांमोना सरकारनि मोनसे अंगखा दा जोङो जाहैबाय सरकारनि खुनु जोङो बेवहाय सहाय लाया जोङो जाहैबाय इन्टारनेसनेल लेभेलाव थाङो दा सरकारनि बिसयै सरकारनिफ्राय माबा मदद मोननाय बिथांमोननिफ्राय बिथांमोनानो साबसिनै बेखौ बुंनो हागोन आरो। गोदानै माबाफोर प्रजेक्ट लाना खामानि मावफिननायनि थांखि लादों? प्रजेक्टआथ' जोंना बे थाखायो माने जिहेतु जोङो थागिबिनि मोनसे संगठन नालाय जोङो ILC नि मेम्बार हिसाबैहाय इन्टारनेसनेल लेभेलावहाय बिराद बिदिनो फान्डफोरखौ हरो ओमफ्राय थिग बेबायदिनो गुबुन गुबुन NGOफ्रा फान्डफोर लाबोनानै बेबायदि क्लाइमेट चेन्जनि थाखाय क्लाइमेट कन्ट्रलनि थाखाय बाय'डाइभारसिटिनि थाखाय बिथांमोना जेनाखि खामानि मावो बेफोर गासैबो इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय फान्डफोरखौ लाबोयो दा जोंबो जोंनि हानायमानि जोङो प्रथमावहाय बिथांमोना जि मावदों खामानि जेरैबायदि बिसोर डेभेलपमेन्ट खालामदों दा बेफोरखौ खोन्थानानै मोनसे माने पिक्चार दिन्थिग्रोनानै मोनसे एक्सप्लेनेसन हैग्रोनानै जेन जोंबो माबा मोनसे फान्ड मोनबोनो हायो नैबेनि थाखायबो जों दिनै बेवहाय फैनाय जादों। बिथांमोनाथ' मिथिंगाखौ रैखा खालामनो थाखाय खामानिखौ मावो नाथाय थागिबिफोरनि हाफोरखौ माखासे गुबुनारिफ्रा दखल खालामनानै मिथिंगाखौ नस्थ' खालामनो थाखाय नाजादों बिथांमोननि थाखाय बिनि दायिया जाहैबाय सरकार एक नम्बर जिहेतु जोंहा फरेस्ट डिउलार्स एक्ट दङ 2006 जि फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006 बे आइनखौनो जेरै बिथांमोना आखरे इमप्लिमेन्ट खालामोबानो दानो बे फरेस्ट हायावहाय जायफ्रानाखि नन ट्राइबेल बिसोरो बे हायावहाय थानो मोना गाबोननो बिथांमोनखौ इभिक्सन खालामनो हायो सरकारा मानोना बे फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006 आव बुंनाय दङ 2005 सननि 13 डिसेम्बर बिहालागै नन ट्राइबेला जुदि दंमोनब्ला बिथांमोना 75 इयार्स थानायनि प्रुफ होग्रोनो हानांगोन माने 13 डिसेम्बर 2005 सनसिम बिसोरो अब्ला हमना लादो 30-40 सननिफ्राय थानाय बिसोरो प्रुफ होनो हाग्रोनांगोन अब्लासो नन ट्राइबेलफ्रा थानो मोनो खिन्थु जोंनि ST नि खेथ्रआवहाय जोङो जुदि 2005 सननि 13 डिसेम्बरसिम जोङो जुदि बेवहाय थानायनि प्रुफ होनो हायोबानो बे फरेस्टनि हाया जोंनि जायो खिन्थु जोंनि खेथ्रआवबो बेखौ आङो दिनै नोंथांनि दारै बुंनो गोसो जे जोंनि बर' रायजो बा ट्राइबेल रायजो राजाफ्राबो अननानै नैबे आइनखौहाय मानि जेन 2005 सननि 13 डिसेम्बराव जायफ्रा हाबनानै दं बिथांमोनाबो खिन्थु बेवहाय थानायनि माने आइनगत भाबे राइट्स गैया। जाय बिथांमोना दखल खालामनानै दं बिथांमोननि सायाव नोंथांमोननिफ्राय माबाफोर नारसिननाय थागोन नामा? नारसिननाया जोंहाथ' जों अलरेडि डिमान्डखौ खालामगासिनोखा बिलङा जोङो बेल ब्लकखौबो जों डिमान्ड खालामदों केस गेलेबाय जोंना मोननै आइन दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओमफ्राय बे फरेस्ट डिउलार्सआव दा बेवहाय जोङो नोंथांमोननि दारै आरोबाव दिनै जों जावले खावलायबाय आरो दिनैबो नोंथांमोननि दारै खावलायनायजों लोगोसे डिमान्ड खालामो आसाम सरकारा इमिडियेट बा भारत सरकारा इमिडियेट बे आइन मोननैखौहाय आखरे मानिनांगौ मावनांगौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बेनि आइनानो जाहैबाय मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आइन मोनसेया जाहैबाय फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006